Hi लोगोफोर वेलकाम बैक टू आवर गोरलै चेनेल स' नोंथांमोनखौ गासैखौबो माने गासै फरायसाफोरखौबो जोंनि गोरलै चेनेलसिम बरायनाय जाबाय स' नोंथांमोना जोंनि बे भिडिअ होनायफोरखौ माने गोरलै चेनेलाव भिडिअ होनायफोरखौ नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला जोंखौ हाजासे माने सापर्ट खालाम आरो नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानबा नोंथांमोना साबस्क्राइब बटनखौ थुनानै हो आरो गासैबो गोदान गोदान भिडिअ होनाय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय नोंथांमोना बेल आइकनखौबो थुनानै हो जाहाथे भिडिअ होनायनि लोगो लोगो नोंथांमोना थाबैनो नटिफिकेशनखौ मोननो मोनो आरो नोंथांमोना जुदि जोंनि होनाय भिडिअफोरखौ जुदि मोजां मोनदोंब्ला जेसेबां बर' फरायसाफोर दं स' नोंथांमोना बिथांमोननो शेयार खालामजालाय आरो नोंथांमोना लोगोफोरनोबो शेयार खालामनो हागोन फरायसाफोरनो स' दा जों नै भिडिअनि गेजेरजों जों मा सोलोंनो हागोन जों बेखौ जोङो भिडिअखौ गोबाव खालामालासिनो लोगोफोर स्टार्ट खालामदिनोसै फ्रेंड्स जों दा नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों बे नेरेसननि बे खोन्दोआव नोंथांमोनजों ऑप्टेटिव सेन्टेन्सनि माबोरै जों नेरेसन खालामनाय जायो बेनि बागै नोंथांमोनजों बे भिडिअनि गेजेरजों सावरायगोन स' गिबियावनो नोंथांमोना ऑप्टेटिव सेन्टेन्सनि नेरेसनखौ बानायनो थाखाय गिबियावनो रुल्सखौ हानो नांगोन स' रुल्सफोरखौ नोंथांमोना लिरनानै लानो हायो स' डाइरेक्टनिफ्राय जों इनडाइरेक्ट नेरेसना माबोरै लांगोन जेब्ला बाथ्राया ऑप्टेटिव सेन्टेन्सआव थायो अब्ला बेहा मोननैसो मा रुल दङ बे रुलखौ नोंथांमोना लिरनानै लानो हायो स' गिबि रुला जागोन रिपर्टिं भार्बखौ बुंगिरिनि गोसोनि साननाय बायदियै बेनिफ्राय मा दोङो विश बेनिफ्राय ब्लेस बेनिफ्राय प्रे बायदियाव सोलायनांगौ दा बेखौ जोङो इउज खालामगोन बायदियाव सोलायनांगौ दा नोंथांमोना बे गिबि फार्स्ट रुलखौ गोसोआव लाखि बेवहाय मा बुंनो रिपर्टिं भार्बखौ बुंथिगिरिनि गोसोनि साननाय बायदियै विश ब्लेस प्रे बायदियाव सोलायनांगौ दा जोङो रिपर्टिं भार्ब माने जोङो सेटनि जायगायाव बेबायदि विश लिरगोन ब्लेस लिरगोन प्रे लिरगोन जोङो बाथ्राखौ माने सेन्टेन्सखौ नायनानै जोङो बेखौ लिरनो हायो बेनिफ्राय सेकेन्ड रुला जाबाय सेकेन्ड रुलाव जोङो मा लिरगोन सेकेन्ड रुला जाबाय ऑप्टेटिव सेन्टेन्स इनडाइरेक्ट स्पीचआव थामहिनबा इनडाइरेक्ट नेरेसनखौ होनना बुंदों इनडाइरेक्ट स्पीचआव मा जायो एसार्टिव सेन्टेन्सनि महर लायो बे मोनसे सेकेन्ड नाम्बार रुल दा बेखौ नोंथांमोना गोसोआव लाखिनांगोन बेनिफ्राय आरो नोंथांमोना लिरनो हायो मोनसे नाम्बार 3 आव जाबाय गोजौ कमानि सिङाव थानाय बाथ्राखौ इनभार्टेड थामहिनबा गोजौ कमा माने इनभार्टेड कमा डाबल इनभार्टेड कमानि बाथ्राखौ मा फज'गोन डेटजों जरायनानै इनडाइरेक्ट खालामनाय जायो दा जोङो इनभार्टेड कमानि जायगायाव मा लिरगोन जोङो डेटखौ इउज खालामगोन डेटखौ जोङो मोननै बाथ्राखौबो मा जरायगोन स' नोंथांमोना बे मोनथाम रुलखौ गोसोआव लाखि नाजा बे मोनथामा जोबोर इम्पर्टेन्ट रिपर्टिं भार्बखौ बुंगिरिनि गोसोनि साननाय बायदि विश ब्लेस प्रे बायदियाव सोलायनांगौ सेकेन्ड नाम्बारा जा ऑप्टेटिव सेन्टेन्स इनडाइरेक्ट स्पीचआव एसार्टिव सेन्टेन्सनि महर लायो आरो नाम्बार 3 जाबाय इनभार्टेड कमानि बाथ्राखौ थामहिनबा डाइरेक्टआव होनाय थागोन इनभार्टेड कमानि जा बाथ्रा थागोन बेखौ जोङो डेटजों जरायनानै मा खालामनाय जायो इनडाइरेक्ट खालामनाय जायो बे मोनथामखौ नोंथांमोना गोसोआव लाखि बेनिफ्राय जों दा एग्जाम्पल नायनोसै ऑप्टेटिव सेन्टेन्सनि जोङो एग्जाम्पल डाइरेक्ट टू इनडाइरेक्ट जोङो बोरै खालामनो हायो एग्जाम्पल नायनोसै दा एग्जाम्पला जाबाय दा साप'ज डाइरेक्टआव दङ बिदि दङ डाइरेक्ट गिबियाव जों एग्जाम्पल लानोसै डाइरेक्टआव बिदि दङ फादार सेड टु मी आफाया आंखौ बुंदोंमोन मा बुंदोंमोन
may God bless you गसाया नोंनि मोजां खालामथों होनना बुंदो दा बेबायदि जुदि थायोब्ला नोंथांमोना इनडाइरेक्टआव माबोरै लिरगोन स' इनडाइरेक्टआव जोङो बेखौ गोरलैयैनो लिरनो हायो गिबियाव मा लिरनांगोन जोङो बेवहाय रिपर्टिं भार्बआ जाबाय से जों सेनि जायगायाव मा लिरगोन प्रे लिरनो हायो बेवहाय फादारा माने आरज खालामदोंमोन फादार प्रे थ' नोंथांमोना प्रेखौ बहाय इउज खालामनांगोन बे आरज गाबनाय फोरमायदों गसाइनि सायाव आरज गाबनाय फोरमायदों बेखायनो मा प्रे जाबाय बेनिफ्राय मा फज'गोन प्रे बेनिफ्राय नोंथांमोना नैखौ लिरनो नांला मिखौ बेवहाय लिरनो नाङा दा नोंथांमोना टु मी थानायखौ नुदों से टु मी बिदि थाबाथाय नोंथांमोना अबजेक्टिभ सेन्टेन्सआव फादार प्रे टु मी बिदि थामहिनबा फादार प्रेड मी बिदि जोङो लिरनो नाङा डाइरेक्ट नोंथांमोना नैबे भार्बनि उनाव डेटखौ डाइरेक्ट लिरबानो जाबाय स' जोङो बेवहाय मा लिरगोन दा डेटखौ लिरसिगोन जोङो मा लिरगोन नैयाव इनभार्टेड कमा सिखारनानै मा जाखो डेट फैबाय बेनिफ्राय मा लिरगोन दा बेवहाय नैबे मे गड ब्लेस इउआ जाबाय मोनसे अबजेक्टिभ सेन्टेन्स जुदि अबजेक्टिभ सेन्टेन्सखौ जोङो एसार्टिभआव लांनो होदोंमोन स' एसार्टिभ बाथाय मा जायो गिबियाव साबजेक्टआ फैग्रोयो स' साबजेक्टआ जाबाय बेवहाय गडखौ जोङो लिरग्रोनांगोन गड बेनिफ्राय मेखौ जोङो पास्टआव लिरनांगोन मेया पास्टआव लिरबा मा जागोन माइट गड माइट ब्लेस बेखौ लिरदो ब्लेस आरो इउ होनना सोरखौ बुंनाय जादों नैखौ बुंदों बेखायनो मा जासिगोन मी फादार प्रेड डेट गड माइट ब्लेस मी बिदि जागोन बेनिफ्राय डाइरेक्टआव आरो बिदि दङ डाइरेक्टआव दे said may your soul माने जिउमाखौ बुंदो soul rest in peace दा बिदि बुंदों जोङो बेखौ इनडाइरेक्टआव लांनो नांगौ इनडाइरेक्टआव माबोरै लांगोन जोङो रुलाव मोनथिखादोंमोन जे बेवहाय मा फोरमायदों सेनि जायगायाव जोङो रिपर्टिं भार्बनि जायगायाव प्रे लिरनो हायो जिहेथु आरज गाबनाय फोरमायदो बेखायनो दे प्रेड बेनिफ्राय मा जागोन डेट फैबाय इनभार्टेड कमा सिखारना मा फैखो डेट बेनिफ्राय मे इउर सोल रेस्ट इन पिस नोंनि जिउमाया मा गोजोनै थाथों होनना बुंदों स' बेखायनो मा बुंदों दा नैयाव इउर सोलखौ गिबियाव मा खालामनांगोन जोङो लिरनो नांगोन स' इउर सोल होननानै सोरखौ बुंदो सोरनिबा सासे मानसिनि बेखायनो मा लिरगोन नोंथांमोना बेवहाय हिज लिरनांगोन थार्ड पार्सन सोरबा सासे मानसिखौ बुंनाय जादों हिज सोल बिदि लिरनांगोन हिज सोल मेखौ नोंथांमोना बेयाव लिरदो मेनि भार्ब पास्ता मा जागोन माइट जायो स' जोङो बेवहाय माइट लिरबाय हिज सोल सरि नैबे सुटसो जादों सोल जानांगोन हिज सोल माइट बेनिफ्राय मा लिरगोन रेस्ट इन पिस बेखौ लिरदो रेस्ट इन पिस दा बिदि जासिगोन बेनिफ्राय डाइरेक्टआव साप'ज बिदि दङ he said to me बेनिफ्राय दङ may you prosper in life दा बिदि दङ जों बेखौ मा लांनांगौ इनडाइरेक्टसिम सोलायनांगौ दा बेबो जोबोर गोरलै नोंथांमोना गिबियाव मा खालामनांगोन नैबे सैनि जायगायाव नोंथांमोना बेवहाय उइस खालामनाय फोरमायदो माने मोनसे हाबिला खालामनाय फोरमायदो स' बेखायनो जोङो बेवहाय मा लिरगोन he wished me बेखौ लिरबाय सरि बेवहाय मी जानाय नङा जोङो बेयाव मी थाबा मी लिरनाय डाइरेक्ट मा इनभार्टेड कमा सिगां बाथ्राखौ जरायनो थाखाय जोङो डेटखौ लिरनो नांगोन he wished that बेनिफ्राय बेवहाय इउ होनना सोरखौ बुंदो नै आंखौ बुंदो स' नोंथांमोना बेवहाय आइ लिरनो नांगोन I might मेनि भार्ब टुआ जाबाय माइट I might prosper बेखौ लिरदो prosper नियाव मोनसे थालांदो सेन्टेन्सआ नैबे एस थालांदो दै SPER prosper I might prosper in life दा बिदि जासिगोन बे जाबाय इनडाइरेक्ट बेनिफ्राय डाइरेक्टआव बिदि दङ people said
people said long live our king, जोंनि राजाया गोलाव बोसोर थांना थाथों होनना बुंदो। स' जों बेखौ इनडाइरेक्टआव लाङोब्ला मा जागोन, इनडाइरेक्टआव जोङो बेखौ लिरनो हागोन, माने बेयाव सेडनि जायगायाव मा लिरगोन जोङो उइस खालामनाय फोरमायदो। स' बेखायनो जोङो बेवहाय लिरबाय, मा लिरगोन, people wish बेनिफ्राय डेट फैबाय, डेट long live our king। दा our king होननानै मा लिरगोन, नैबे आवारनि जायगायाव जोङो देयार लिरनो हायो, बिसोरनि देयार किं बिदि जागोन, देयार किं। बेनिफ्राय मा जासिगोन, माइट फैबाय, देयार किं माइटखौ जोङो लिरनांगोन, माइट। बेनिफ्राय लिभ लं, दा बिदि जागोन, people wish that their king might live long। दा बेवहाय नोंथांमोना मेडखौ मा होनो नांगोन, नैबे जे साबजेक्ट बेनि उनाव होनो नांगोन। बेनिफ्राय भार्ब फैबाय आरो जोबथारनायाव नैखौ लंखौ लिरनानै होनांगोन। दा बेनो जाबाय अबजेक्टिभ सेन्टेन्सनि जोङो नेरेसन खालामनाय। दा नोंथांमोना अनलि गोसोआव लाखिनांगोन, रुल्सखौ गोसोआव लाखिनांगोन, आरो नोंथांमोना बेनि अनगायैबो मोननैसो एग्जाम्पलफोर लिरबावना लानो हागोन। स' डाइरेक्टआव बिदि दङ। स' नोंथांमोना जेसेबांनो एग्जाम्पल नायगोन एसेबांनो हमनो हागोन, बुजिनायाव गोब्राब जानाय नङा, बुजिनो गोरलै जागोन। दा एग्जाम्पल मोनसे लाबावनोसै। The old man said to me, may you be happy। may you be happy बिदि दङ। दा जोङो बेखौ मायाव लांनांगौ, इनडाइरेक्टआव लांनांगौ। दा बेबो जोबोर गोरलै, जों मा लांनो हायो, the old man wish that बेनिफ्राय मा लिरखो, नैयाव मा जागोन, बे इउ दंमोन, दा इउ थायोब्ला नोंथांमोना बेखौ लिरनो नाजा, आइ जागोन बेवहाय, I might be happy। दा बेबायदि जागोन। स' जोबोर गोरलै। बेनिफ्राय डाइरेक्टआव साप'ज बिदि दङ, the teacher said to us। बेनिफ्राय मा दङ, may you success बेनिफ्राय in life। दा बेबायदि दोङो, जों बेखौ इनडाइरेक्टआव लांनांगौ, बेबो जोबोर गोरलै। जोङो मा लिरनो हागोन बेवहाय, the teacher, बेवहाय जोङो उइसबो लिरनो हानाय नङा, प्रेबो लिरनो हानाय नङा, जोङो मा बोर सारस्रिनाय फोरमायदो, बेखायनो मा लिरगोन जोङो, blessed us, बेयाव आसखौ लिरनांगोन। स' नोंथांमोना बेनिफ्राय मा लिरनांगोन, डेट फैगोन बेवहाय, डेटखौ जों लिरबाय, सोरखौ होनना बुंदो, नैयाव उइखौ, जोंखौ होनना बुंदो, बेखायनो मा उइ। बेनिफ्राय माइटखौ लिरनांगोन, we might। बेनिफ्राय मा लिरनांगोन, बेखौ भार्बखौ लिरदो, succeed in life। स' नोंथांमोना बिदि लिरनो हायो। स' जोबोर गोरलै। दा बेफोरनो जाबाय अबजेक्टिभ सेन्टेन्सनि बिदिन्थिफोर। स' नोंथांमोना बेफोरनि जा रुल्सफोर दङ, बे रुल्सखौ नोंथांमोना नायनानै ला। बेनिफ्राय जों दा गुबुन मोनसे सेन्टेन्सनि सोमोन्दै डिसकास खालामनो नागिरदों। दा बे सेन्टेन्सआ जाबाय एक्सक्लेमेटरि सेन्टेन्स। एक्सक्लेमेटरि सेन्टेन्सनि जों नेरेसनखौ माबोरै खालामनाय जायो बेनि बागै नोंथांमोनजों सावरायगोन दा। स' एक्सक्लेमेटरि सेन्टेन्स नोंथांमोना लिरनानै लानो हागोन। एक्सक्लेमेटरि सेन्टेन्सनि नेरेसन खालामनाय। दा नैयाव नोंथांमोना लिरनो हायो एक्सक्लेमेटरि सेन्टेन्सनि नेरेसन खालामनाय। बेनिफ्राय बेवहायबो मा मोननैसो रुल दङ, बे रुलखौ नोंथांमोना गिबियाव लिरगोन ला। दा रुल्सफोरा जाबाय, गिबियाव मा लिरनांगोन नोंथांमोना, नाम्बार 1आव जागोन इनडाइरेक्ट
indirect speech ni reporting indirect speech ni reporting verb ni जायगायाव reporting verb ni जायगायाव बुंगिरिनि बेनिफ्राय मा लिरगोन मोनदांथिखौ नायनानै जोङो मा लिरनो हायो exclaim बेनिफ्राय जोङो लिरनो हायो cry out बेखौ लिरनो हायो बेनिफ्राय shout बेनिफ्राय लिरनो हागोन confess आरो दंबावो wish बो लिरनो हायो जोङो wish pray बेखौ लिरनो हागोन बेनिफ्राय बायदि नोंथांमोना बायदि बेवहाय सेन्टेन्सखौ नायनानै जोङो लिरनो हायो स' बे जाबाय गिबि रुल बेनिफ्राय नैथि रुला जागोन नैथि रुलखौ नोंथांमोना लिरनानै लानो हायो बिदि 2 नाम्बारा जाबाय exclamatory सेन्टेन्सखौ assertive सेन्टेन्सआव मा सोलायनांगौ स' नोंथांमोना बेखौ गोसोआव लाखि जोबोद इम्पर्टेन्ट बेनिफ्राय नाम्बार 3 जाबाय जोङो मा फज'नांगोन बाथ्राखौ जरायनो थाखाय बा दाजाबनो थाखाय नोंथांमोना होनाय जरायनो थाखाय डेटखौ फज'नांगौ थामहिनबा रिपर्टिं भार्ब इनभार्टेड कमा सिखारनानै मा फैगोन डेटआ फैगोन नै जों डेटखौ लिरनांगोन बेनिफ्राय दा आरो मा जोङो ब्रैथियाव मा लिरनो हायो ब्रैथियाव जाबाय फुरा नङै सेन्टेन्सफोरखौ फुरा सेन्टेन्स माने कमप्लिट गैयाबो थानो हानाय खायफा डाइरेक्टआव स' जोङो बेखौ कमप्लिट लिरनो ट्राइ खालामनांगोन सेन्टेन्सआव महर होनांगौ दा बे मोनब्रैखौ नोंथांमोना गोसोआव लाखिनो नाजा बे मोनब्रैया जाबाय इम्पर्टेन्ट स' नोंथांमोना आसा खालामो नोंथांमोना बेखौ गोसोआव लाखिगोन आरो जों जेब्लानो रुल्सफोरा गोसोआव थागोन अब्लानो जोङो जा डाइरेक्ट टु इनडाइरेक्ट खालामनाय बेफोर जोबोरैनो इजि स' नोंथांमोना बेखौ गोसोआव लाखिनो नाजा बेनिफ्राय जों दा एग्जाम्पलफोर नायनोसै द' एग्जाम्पला जाबाय गिबियाव नोंथांमोना डाइरेक्टआव लिरनो हागोन स' डाइरेक्टनि गिबि एग्जाम्पलखौ जोङो मा लिरनो हायो मोनसे फिसा एग्जाम्पलखौ लानोसै जोङो बिना said what a beautiful flower बा जिखुनु आरो ना बिउटिफुल फ्लावार लानो हायो आं बेलेग लानोसै सिन इट इज मा बिउटिफुल समायना नुथाय होनना बुंदों बियो मा एसे समायना नुथाय दा बेवहाय आरो एक्सक्लेमेटरि सेन्टेन्स माने मा एक्सक्लेमेटरि सेन्टेन्स माने जाय बाथ्राया माबा मोनसे गोमोनाय बा मोनदांनाय बेफोरबायदि फोरमायो बेफोरबायदि बाथ्राखौनो जोङो एक्सक्लेमेटरि सेन्टेन्स बुंनाय जायोमोन दा नैबे डाइरेक्टआव बे बाथ्रायाव व्हाट ए बिउटिफुल सीन इट इज दा बे बाथ्रायाव माबा मोनसे समायना बियो नुथाय नुदों बेखायनो बियो बेबायदि बुंनाय जादों गोमोदों दा बेखायनो जोङो मा लिरनो हायो बेवहाय इनडाइरेक्टआव जोङो मा लिरगोन दा इनडाइरेक्टआव जोङो बेखायनो लिरगोन बिना एक्सक्लेम जोङो बेखौ लिरनांगोन एक्सक्लेम थ' गोमोनाय फोरमायदो एसे बेखायनो जों एक्सक्लेम होबाय बेनिफ्राय मा लिरनो नांगोन उइथ जोङो वन्डार बेखौ जोङो लिरनो नांगोन माने उइथ वन्डारा मानि थाखाय फैखो नैबे बाथ्राखौ नोंथांमोना जेब्ला नोजोर होगोन बे बाथ्रायाव नोंथांमोना मा हमनो हादों उइथ वन्डारजों जोङो माने गोमोहाबनाय फोरमायदो सोरो बिनाया माने माबा मोनसे नुथायखौ नुना गोमोहाबदों
बेनि थाखायनो मा जादों जोङो नैबे रिपर्टिं पार्टनि उनाव with under लिरनो गोनां जादों स' बेखौ नोंथांमोना गोसोआव लाखि बेनिफ्राय मा लिरनाय जायो जोङो बाथ्राखौ इनभार्टेड कमाखौ सिखारनानै मा लिरगोन जोङो डेट लिरगोन स' जोङो डेटखौ लिरबाय बेनिफ्राय मा लिरगोन जों दा डेट बेनिफ्राय नोंथांमोना लिरनांगोन नैबे बाथ्राया रिपर्टिं पार्टआ जाबाय पास्टआव दङ स' बेखायनो जोङो नैबे बाथ्राखौ पास्टआव लिरनांगोन जोङो मा लिरगोन दा डेट was a very beautiful scene दा बिदि जागोन that was a very beautiful बेवहाय नैबे डेटआ जाबाय मा दङ बे जाबाय नैबे बाथ्राखौ सरजाबनाय मोनसे बेबायदि मा सोदोब जों बेखौ इउज खालामबाय बेनिफ्राय दा नोंथांमोना स' बेनिफ्राय नोंथांमोना बेवहाय नुनो मोनखाबाय नङा होमबा डेटखौ जोङो बे जाबाय नैबे जोङो इनभार्टेड कमा सिखारनानै मा फैबाय डेट फैबाय बेनिफ्राय बेवहाय मोनसे साबजेक्ट जोङो लिरबावनो हायो आं बेखायनो लिरनोबो हायो लिराबाबो जोङो थानो हायो जेबो प्रब्लेम गैया बेवहाय जोङो नैबे इटनि जा मामोन इनडाइरेक्टआ जाबाय डेट फैयोमोन स' नोंथांमोना बेवहाय नैबायदिबो लिरनो हायो बिनाय एक्सप्लेन विथ वान्डार डेट बे डेटआ मानि फैखो नैबे इनभार्टेड कमा सिखारनानै थामहिनबा इनभार्टेड कमाखौ गैया खालामनो नैबे मोननै बाथ्राखौ जोङो जरायनो थाखाय डेट फैबाय आरो नैबे डेटआ जाबाय नैबे इटनि थाखाय बे फैदों जोङो साबजेक्टखौ गिबियाव लिरग्रोनांगोन डेट वाज ए भेरि बिउटिफुल सिन दा बेखौ जोङो डेटबो लिरनो हागोन आरो लिराबाबो जोङो मोनसेल' सिंगोल डेट होबाबो बे बाथ्राया जाबाय कारेक्ट जागोन स' नोंथांमोना गोसो बेखौ लिरनोबो हायो आरो लिराबाबो थानो हाया आं बेखायनो सिगाङाव नोंथांमोना लिरनानै होनाय जायाखैमोन स' नोंथांमोना बेखौ बुजिखाबाय जानांगौ बेनिफ्राय जों दा गुबुन मोनसे एग्जाम्पल नायनोसै बे एग्जाम्पला जाबाय डाइरेक्टआव दङ बिदि डाइरेक्टआव जाबाय the man said बेनिफ्राय मा दङ what losses have I sustained दा बिदि दङ जोङो बेखौ मा खालामनांगौ जोङो बेखौ इनडाइरेक्टआव लांनांगौ सास्टेइन दा बिदि दङमोन जोङो बेखौ इनडाइरेक्टआव लांब्ला माबायदि जागोन स' नैबे नोंथांमोना बेखौ सिनायनो हादों ना हायाखै बे जाबाय बिदि बेनिफ्राय नैबे माबाखौ फोरमायो माबा मोनसे गोमोहाबनायनि सिन बे एक्सक्लेमेटरि साइन होनना बुंगोन स' जोङो बेखौ इनडाइरेक्टआव सानबोलावरि दिन्थिनाय सिन बेयो इनडाइरेक्टआव जोङो माबोरै लांगोन जों इनडाइरेक्टआव बेखौ गिबियाव मा बेखौ लिरग्रोनो हायो स' जोङो बेयाव मा लिरगोन बेवहाय नोंथांमोना लिरदो स' बेवहाय द मेन जोङो लिरनो हायो क्राइड आउट क्राइनिफ्राय फैदो बे क्राइ आउटखौ जोङो पास्टआव लिरबा क्राइड आउट जागोन स' बेखौ नोंथांमोना गोसोआव लाखिनो नाजा बेनिफ्राय दा नैबे बाथ्राखौ सरजाबनो थाखाय मा लिरगोन जोङो डेटखौ लिरबाय बे डेट जाबाय बेनिफ्राय what losses have I sustained माने माबा मोनसे गोमादों बेयो मा गोमादों बिदि आरोना बेनिखायनो बेयाव क्राइ आउट जादों बेवहाय गोमोहाबनाय फोरमायाखै स' बेनिफ्राय जों बेवहाय मा लिरखो क्राइड आउट बेखौ डाइरेक्ट लिरबाय द मेन क्राइ आउट बेनिफ्राय डेट फैबाय बेनिफ्राय बेवहाय आइ दंमोन साबजेक्टआ थामहिनबा जोङो आइ होनना सोरखौ बुंदों द मेनखौ बुंदों बेनि थाखायनो जोङो बेयाव मा लिरगोन हिखौ जोङो लिरनो हायो हि लिरबाय आरो नैबे बाथ्राया मायाव दङ बे बाथ्राया जाबाय प्रेजेन्ट पारफेक्टआव दङ जोङो बेखौ प्रेजेन्ट पारफेक्टआव थायोब्लाथाय पास्ट पारफेक्टआव लिरनाय जायो स' जोङो मा लिरगोन हि हेड बेनिफ्राय मा जासिगोन भार्बखौ लिरदो नोंथांमोना सास्टेइन बे जाबाय सास्टेइन बेनिफ्राय नोंथांमोना लिरनो हायो बेवहाय एग्रीड लसेस दा बिदि जासिगोन स' नोंथांमोना अनलि इउ हेभ टु प्रेक्टिस खालामनांगोन बेनिफ्राय अब्ला नोंथांमोना गोरलै बुजिनो हागोन बेनिफ्राय डाइरेक्टआ जाबाय साप'ज डाइरेक्टआव बिदि दङ बिदि she said how unhappy I have been दा बिदि बुंदों डाइरेक्टआव स' जोङो बेखौ मा लांनांगौ
इनडाइरेक्टआव जोङो लांनांगौ इनडाइरेक्टआव जोङो माबोरै लांगोन स' बेबो जोबोर गोरलै जों इनडाइरेक्टखौ गोरलैयैनो लांनो हायो नोंथांमोना बेवहाय मा लिरनो हायो सी एक्सक्लेम विथ बेवहायबो दुखु मोननाय फोरमायदों स' बेखायनो जोङो मा लिरगोन सर' लिरबाय दुखु मोननाय फोरमायबाय दा सर'आ जाबाय दुखु मोननाय फोरमायो बाथ्राखौ सरजाबनो थाखाय बे सी सेड एन्ड हाउ आनहेपि आई हेव बीन बेखौ सरजाबनो थाखाय जोङो मा इउज खालामगोन जोङो बेवहाय डेटखौ जों इउज खालामनो हायो बा डेटआ जाबाय इनभार्टेड कमाखौ गैया खालामनो जों बेखौ लिरनाय जायो बेनिफ्राय आई होनना सोरखौ बुंदों बेखौ बुंदों बेखायनो जोङो मा लिरगोन सी बेनिफ्राय नै बाथ्राया जाबाय प्रेजेन्ट पारफेक्टआव दङ जों पास्ट पारफेक्टखौ लिरनांगौ सी हेड बेनिफ्राय मा जागोन बीन फैबाय बे बीनखौ लिरनांगोन सी हेड बीन भेरि आनहेपि दा बिदि जासिगोन दा जोबोर माने गोसो गैया आरोना आनहेपि गोसो खुसि गैयाबा गोसो मोजां नङा बेखौ फोरमायदों आरो नोंथांमोना बेखौ गोसोआव लाखि बेवहाय मा दङ डाइरेक्टआव नोंथांमोना हाउ नुनो मोन्दों बेवहाय व्हाट नुनो मोन्दों आरो बेवहायबो मा व्हाट नुनो मोन्दों जेब्लाबो मा जायो इनडाइरेक्टआव जोङो बेखौ व्हाटखौ लिरनाय जाया बा नैयाव माबा मोनसे नोंथांमोना व्हाट बा हाउ बिदि जोङो नुनो मोन्दों सोदोबफोर जों बेफोर सोदोबफोरखौ नैबे इनडाइरेक्टआव लिरफिननो नाङा दा बेखौ नोंथांमोना गोसोआव लाखि बे रुल्स बेनिफ्राय जों दा सोलोंगोन मोननैसो एग्जाम्पलफोर सोलोंबावनि जोङो दा एग्जाम्पला जाबाय दा बिदि दङ एग्जाम्पला गिबियाव डाइरेक्टखौ नोंथांमोना लिरफिननो हायो बेबायदि द बयज सेड बेनिफ्राय बिदि दङ हुर्रा we have won the match माने गेलेनायाव देरहानायखौ फोरमायदो बेवहाय on the match दा बिदि थायोब्लाथाय नोंथांमोना मा लिरनांगोन बेबो जोबोर गोरलै जोङो बेखौ मा लिरनो हायो the boys बेयाव जासिगोन मा जोङो रिपर्टिं फार्मनि जायगायाव साउटेड लिरनो हायो बेवहाय उइथ मा लिरनो नांगोन रंजानानै स' बेखायनो जोङो उइथ जय बेखौ लिरबाय बेनिफ्राय जाबाय बाथ्राखौ मोननै बाथ्राखौ सरजाबनो थाखाय जोङो डेटखौ इउज खालामनाय जायो बेनिफ्राय डे वी होननानै सोरखौ बुंदों बयसफोरखौ बुंदों बेखायनो डे फैबाय आरो नैबे बाथ्राया जाबाय पारफेक्टआव दङ प्रेजेन्ट पारफेक्ट जोङो पास्ट पारफेक्टआव लिरनांगौ डेनि उनाव मा फैखो हेड फैबाय बेनिफ्राय मा लिरनो हागोन ओन भार्बआ फैबाय बेनिफ्राय दा मेथ्स जोङो बिदि लिरनो हायो स' बेबो जोबोर गोरलै बेनिफ्राय आरो बिदि दंबावो दा he said to us bravo you have done well दा बिदि बुंदों दा बेखौ जोङो इनडाइरेक्टआव जुदि लांब्ला माबायदि जागोन बेवहाय लिरनो नांगोन नोंथांमोना he congratulated us नोंथांमोना बाथ्राखौ माने नैबे जा इम्पार्टेन्ट कमानि सिङाव थानाय बाथ्राखौ नोंथांमोना मा फोरमायदों बेखौ गोसोआव लाखि बा नोजोर हो बेबायदि जोङो नैबे रिपर्टिं पार्टखौ चेन्ज खालामनाय दा बेवहाय मा you have done well माबा मोनसे मोजां खामानि मावदों स' मोजां खामानि मावनायनि थाखायनो बेवहाय रिपर्टिं पार्टनि जायगायाव मा लिरखो जोङो congratulated बेखौ जों लिरनो हाबाय स' बेखायनो जोङो बेवहाय लिरनो हागोन he congratulated us बेनिफ्राय जोङो मा बेवहाय saying लिरनांगोन that फैबाय बेनिफ्राय सोरखौ होनना बुंदों जोंखौ होनना बुंदों स' बेखायनो जोङो बेवहाय लिरबाय we बेनिफ्राय पास्ट पारफेक्टआव लिरनांगोन जिहेथु बेयो प्रेजेन्ट पारफेक्टआव दङ we had बेनिफ्राय जासिगोन done well स' बेबायदि दा बेनो जाबाय एक्सक्लेमेटरि सेन्टेन्सनि बिदिन्थिफोर नोंथांमोना बेजों एक्सक्लेमेटरि सेन्टेन्सजों सोमोन्दो गोनां एग्जाम्पलफोरखौ नोंथांमोना नायबावना लाजा स' आं भिडिअखौ बेखिनियावनो दोननाय जासिगोन आरो जों उननि भिडिअ नोंथांमोनजों
थांनाय जा एसएसएलसि आनजादाव नेरेसन चेप्टाराव नेरेसन सेक्सनाव मा सोंनायफोर फैदोंमोन बेखौ जोङो उननि भिडिअ डिसकास खालामगोन आरो नोंथांमोना भइस सेक्सनाव बे नेरेसन सेक्सनाव माबाफोर सोंनांगौ दंब्ला नोंथांमोना सोंहरनो हागोन आरो नोंथांमोना जोंनि जा WhatsApp ग्रुप दङ बे WhatsApp ग्रुपआवबो नोंथांमोना जइन जानानै नोंथांमोना सोंहरनो हागोन फ्रिलि जों बेनि रिप्लाइखौ अलवेज होनो थाखाय थियारि बेनिफ्राय जों बेनि जा WhatsApp ग्रुपनि लिंक बेखौ जोङो भिडिअनि डिसक्रिपसनाव होखानाय दङ नोंथांमोना बेफोराव थांनानै जइन जानो हायो बेनि अनगायैबो नोंथांमोना बेथिं नुदों मोनसे asamcareer.com स' बेवहाय asamcareer.com आव मा खालामनो हायो नोंथांमोना बेयाव थांनानै बे वेबसाइटआव थांनानै नोंथांमोना क्लास 10 नि जा साबजेक्टफोरनि एन्सारफोर नोंथांमोननि जा फरा सिङाव थानाय कुइसन एन्सार इंलिसानो जा सानखान्थियानो जा बा बिगियानानो जा बेफोरनि फराफोरनि सोंनायनि फिननायफोरखौ नोंथांमोना मोननो हागोन स' नोंथांमोना बेवहाय भिजिट जानो हायो asamcareer.com आरो बेनि लिंकखौबो जोङो होनाय जादों स' बोथोरफोरा जोबोर गाज्रिथार अखा हानाय बोथोर बेखायनो भिडिअखौ बेखिनियावनो स्टप खालामनाय जाबाय थेंक इउ स' नोंथांमोना नुनो मोनबाय दे नै भिडिअआ जोंनिया माबोरै जाखो स' नोंथांमोना जुदि भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला बा सोलोंनाय बायदि मोनदोंब्ला नोंथांमोना प्लिज जोंनो अननानै नोंथांमोना लाइक बटनखौ थुनानै हो आरो मायबाफोर सोंनो दङब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव सोंनो हागोन सिम्पलि जों नोंथांमोननि एन्सारखौ सानफ्रोमबो होनो गारनाय थाबैनो होनो गारनाय जों सानफ्रोमबो रेडिखा नोंथांमोना बेबायदिनो जोंनो सोंहरबाय थानो हागोन आरो नोंथाङा जुदि चेनेलाव जुदि गोदानबा जोंखौ सापर्ट खालामोबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो बे नटिफिकेशन बेलखौ थुनानै हो जाहाथे गोदान भिडिअ होनायखौ नोंथाङा नुनो मोनो स' बे भिडिअनि गेजेरजों जों नोंथांमोननिफ्राय दा बिदाय लानोसै गोदान भिडिअ नोंथांखौ जोङो थाबैनो लोगो मोनफिनगोन होननानै बे भिडिअनिफ्राय बिदाय लानोसै स' गोजोनथों लोगोफोर बाय बाय